नोंथांमोना सावथालफोरनि दावराव खोनागासिनो दं नङा होमबा लोगोफोर दिनै बे दावरावखौ नोंथांमोननो देखायनो आङो ओंखारदोंमोन हाबा जानो थांदोंमोन आरो नोंथांमोन खोनानाय बायदि बै कुसगावथिं सराइबिलथिं जाबाय थादों होननाय खोनानायखाय आङो मोनानि समबाबो ओंखारदोंमोन हाबा जानो जोङो साहा साइडजों जेरै कारिगाव बिसमुरि साइडनि साहा साइडजों होननायखाय साहा साइडजोंबो थांदोंमोन आं दावखोदोंमोन देखायगोन नोंथांमोननो माबायदि थांनानै रायलायनानै रावबो जेबो मिथिया माथो दा जेखि जाया लोगोफोर सांग्रांल' जादो जाथाया बयहाबो मिथिथारनाय गैया अब्लाबो खोनानायल' बे मोनसे ओरैनो उरा बाथ्रायै ना मा होननांगौ बेबायदिनो जायै रियेल जाथाय जायो बेनिखायनो नोंथांमोनहा बायह्रायाव ओंखारबायोबा एसे केयार लानानै ओंखारदो नाथाय रियेल खोथाया जाहैबाय जेरावबो जेबो जाथ'वाखै लोगोफोर आं दा बे आंनि एसे भिजिट नोंथांमोननो देखायनो सानदों बेखौ अन्नानै नायलांदो बेनि उनाव नैहाय जोंनि BTC सेक्रेटारियेटआव मा जादों बेखौ एसे देखायनोसै हाल्ला गुल्ला बड'लेण्ड भार्सेस आसाम जासिगोन नामा लासैनो नायलांदो लोगोफोर बे जायगायाव नायनो गिलु बालुसो मोनाबाथाय मा नुयो मा नुवा खायसे दावराव खालामनो लुबैनायखासो नालाय ओरैनो आसाम सरकारा गावसिनि खोथाखौ लायैनो दावराव खालामनो सेस्था खालामखानाय दा पाब्लिकफ्रासो जाम्बा जाम्बिफ्रा ओरै गावजों गाव बुलायलाबायथानोसैलाय सरकारजों सरकारथ' बुलाय होनो हाला नालाय एबार हानाय नङा बे सरकाराबो पाब्लिकफ्राबो माबाजोब्बायना बुजिबाय सरकारनि पलिसिखौ जानला मोनला पाब्लिक बुलाय होनो हाला बिसोरो गावबागाव सेफटिखौ नागिरना थानो जानो होननानैसो बानायाखैब्रा बे सेफटिनि थाखायसो बानायनाय बेफोरखौनो बबेहायबा दस्रा जायगानि बानायनायखौ सिन्थायनो मबाइलाव हगारबाय नों आं जाम्बा जाम्बिफ्रा नंथारगौ सानबाय दस्रानिफ्राय फैनाया थाखायो नोंनाव आलासि फैनाय मा फैनाय